फाइडिंग फ्रेंड्स आं सोंथिनि नायलायनाय सिनि ग्रुप डी ताई ग्रुप सी नि जत जेआरबीटी नि एग्जाम नि बागै जे ताबुक बो एडमिट कार्ड डाउनलोड खालामनायखौ बा प्रिंट खालामनायखौ नरंनि बागै ओ वीडियो हंके वीडियो पास नाय तंदि बाके नरंनि एडमिट कार्ड डाउनलोड खायनाय नरंनि आईडी पासवर्ड पगै थांमानि परेबो नरक बाके ओ एडमिट नो डाउनलोड खायनाय इंगाके आबुनि प्रोसेस आं दिनै नरंनो फुनुंनाय नायनायदि सोंसिनि गुगल बा सिनि जे वेबसाइटआव सों थाङैनाय एमप्लयमेन्ट त्रिपुरा होनाय टाइप खालायनाय एमप्लयमेन्ट त्रिपुरा टाइप खालायके सार्च खायरनाय सार्च खायके न सों अमतैके नुजाखायनाय फ्रेंड्स आं अमतैके नुजाखायनाय गांके फ्रेंड्स आं जारा मोबाइल खायनाय रंके नरंनि स्क्रीन रंग डेस्कटप साइट खालायनादि डेस्कटप साइट बाके खालाय आबुनि भिडियो रां नंग रजाक अनेक आगे बरजाक इंकाय अमजके फाके नर डायरेक्टर ऑफ एम्प्लॉयमेंट सर्विस एंड मैन पावर प्लानिंग मन ओ जागो नर क्लिक खायदि ओ जागा क्लिक खायगा फ्रेंड्स अमतके फायनाय बिनि होम पेज बा जेआरबीटी नि वेबसाइट बा फायनाय जॉइंट रिक्रूटमेंट बोर्ड नै जे नर ओ जागो मानानो ओ जागो नर क्लिक खायदि ओ जागा क्लिक खायगा के कायसा पॉप अप ऑन फायनाय फ्रेंड्स अमतके पॉप अप नुजा फायनाय इंका ओ जागो ओके हम जागो नर क्लिक खायदि फ्रेंड्स और क्लिक खायगा के फायसिनाय सिनि अबतिके सिनि लॉगिन नो खायजांनाय जों आगे इंका और सिनि लॉगिन आईडी दा फोन नंबर होइनाय जों खायो ताय और पासवर्ड दै ताय और वेरिफिकेशन कोड दै जों लॉगिन खालायनाय सिनि एडमिट कार्ड डाउनलोड खालायो इंका ताबुक बो अबतिके बो खालायमानो फ्रेंड्स किन्तु निनि फोन नंबर और बाक्सानि पगै थांका पासवर्ड नंगा जों पासवर्ड फरगुड खायनाय इंका सिनि ईमेल आईडी रक नांगौ सिनि ईमेल आईडी रक करिखा आम हायरक थांमानो पासवर्ड सायमालिया आम हायरक थांमानो गाबोन बागै बरक कयदिनो रेरेखा डायरेक्ट डाउनलोड खाजोंनाय बाके खालायनाय आबो के गयां सागाव नायदि एडमिट कार्ड डाउनलोड होनैनाय कायसे लिंक रेखा बरक ओ जागाव नर क्लिक खायखो एडमिट कार्ड डाउनलोड मजा क्लिक खायके अबदि खिनु जखायनाय फ्रेंड्स एक्नॉलेजमेंट नंबर होइनाय नंनि पुइला जेनेरेट मा खायनाय जेनेरेट मजागा नर क्लिक खायदि पुइला नंग और एक्नॉलेजमेंट टाइप खालायग्रा दिसकां एक्नॉलेजमेंट टाइप खालायके पुइला जेनेरेट तायार पूरा डाउनलोड मा खायनाय इनके नंग एक्नॉलेजमेंट बोबो जे नर एप्लाई खायफुरु जे फॉर्म फिलअप खायफुरु जे मारां मानि एक्नॉलेजमेंट बा नर बाक्सा प्रिंट खायना रखना बा बाक्सा मोबाइल फोन सेव खायना रखना आ एक्नॉलेजमेंट अमा के फायो फ्रेंड्स आ एक्नॉलेजमेंट नंनि फटो गोनां इनके और बक ग्रुप सिनि दा ग्रुप दिनि दा अ जागा सुजागनाय फ्रेंड्स ग्रुप दिनि के ग्रुप दिनि ग्रुप सिनि जार जार एक्नॉलेजमेंट नंबर तंगो फ्रेंड्स रजिस्ट्रेशन नंबर तंगो त एक्नॉलेजमेंट नंबर जे ओ एक्नॉलेजमेंट नंबर होनाय रंनि जा एप्लीकेशन फॉर्म ओ जागो जे एक्नॉलेजमेंट नि तंगो एक्नॉलेजमेंट नो नरक क्लिक कॉपी फन खालायना दे बा अबनो पूरा टाइप खालायदि ओ जागो अमतिके टाइप खालायके आंके फ्रेंड्स नरक जेनेरेट म जागो जेनेरेट खायदि फ्रेंड्स ओ जेनेरेट म जागा जेनेरेट क्लिक खायगा के अमतिके फायनाय फ्रेंड्स अमतिके फायनाय यूजर डैशबोर्ड होनैनाय Your admit card is generating download shortly हिने फाकियां कांके नर आफुरके अमतिके नुजा फाकियां नर आफुरके ओ डाउनलोड मजागो क्लिक खायदि फ्रेंड्स डाउनलोड मजागो क्लिक खायके डायरेक्ट नो डाउनलोड नि थानाय कुनु नुजा फाया डायरेक्ट डाउनलोड नि थानाय नंनि डाउनलोड फाइल इनके नर आफुरो नंनि एडमिन नो नर कंप्यूटर दुगाना जे कुनु जागा थालांगैनाय नर प्रिंट ना आउट खालायना दि फ्रेंड्स कांके अबं कांके एक्नॉलेजमेंट नंबर बायसिमी अमंके सिनि एडमिट टिक्लाय मानाय ता फ्रेंड्स गांके अबनो कारिनर नि कन्फ्यूजन तो अंके कमेन्ट खालायसिं मानो इनकाय तिन बागै आसंनो तेइस जतन न हाय हामबाय।